फान्थाव जाग्रा फान्थाव जानायनि रायदों आरोबाव माबा फान्थावखौसो अबेखौ जानो होननानै देखायबावदों इयो फान्थाव जाग्राखौ नुवाखै बोरै दमदों ओइ फान्थाव जाग्रा होननायखौ दोनथ' फान्थावखौ र' नोंनि मेगना बेयावसो नजर जाबाय आंनि डेन्सआव नजर जायाखै नों डेन्सखौबो बिदिनो खालामोना मादै इनिखायनो नोजोरखौ अबेबा होयो जोंना बर' सेंग्राफोराबो र' नोंनि डेन्सखौ नायना लाग्रोनि माबायदि डेन्स खालामनायमोन नोङो ओइ देखो नुबाय नोङो डेन्सखौनो बिदि खालामबायना नुगौबा उदैया नोंना कमर हेना खुमब्रा जाबाय उदैया खोबनानै मोसा डान्सखौ बिदि खालामबाथाय बिदिनो कमेन्ट होखागोन जोंना बर' सेंग्राफोरा आंहा गेदेर जागौ मा जाखो नोंनि हिन्जावा मा आबौआ फिसा नामा गोदोर जाखो मा जाखो माया गोदोर जाखो मा जाखो नों बर'खौ मानो इदि रायलायदों नोङो सिगां खोन्थाग्रो नोङो बर'ना हारसा समाव नोङो बर' दख'नाबो गानो हेल' एभ्रिवान आरो समाव नोङो सारिबो गानो कनफिउज जालायलाङो नङा जोंना आंनाव पथाबि माखौ फोथायनांगौ मादै आङो नोंनि हिन्जावखौ गिदिर खालामनानै न'आव फैगोन मिथिबाय सोर मरदा एदावनानै लाखोलै बिखोलाय सोर कमेन्ट हरना लाखो हिन्जावखौसो लेंहरबाय दानाबा हिन्जावखौ थिनहरनांगौनो सोर मा कमेन्ट हरनायमोन ओमफ्राय माबा गिदिर खालामनानै बेसगोन जारला जागोनलै मादै बोरैबा मोनलायलाङोलां इफोरबायदि राव खोनाबाथाय एथरम सयमा बांग्रा मा बेबायदि कमेन्ट खालामो मादै नोङो जुदि गाज्रि कमेन्ट फथाय जानो बादोबा मोजां ग्लोम खोबजोबनानै भिडिअखौ बानाय नोंनि उदैखौ नुनानै जोंना बर' सेंग्राफोरा थानो हायाखै खोमा मोजां कमेन्ट खालामब्रा नोंनि कमब्राखौ नुबाथाय मोजां कमेन्ट हरनाय नङालै मादै बर' सेंग्रायाल' नङा गासैबो सेंग्राफोरानो मोजां कमेन्ट हरथारनाय नङा नोंनो सयमा बागाराफोर होनजानो बादोबा मोजां कमेन्ट खालाम बर' सेंग्राफोर नुवाखै बोरै रायदों नोंसोरखो मादैया नोंसोरनि थाखाय इसेबां मोजां बुस्थु देखायबाय थायो सारि गाननानै इसेबां मोजां देखायो नोंसोरो आरो मादैखौ रायहरबायसो थायो मोजां कमेन्ट खालामनो रोङाबा एम'जि भेजो एसा एम'जि भेजो मा बेबायदि कमेन्ट खालामो हा सयमा बांग्रा नोंनि लुदैयार मा होनो लुदैयार फान्थावखौ नोङो जाबाय थादो सोर गाज्रि कमेन्ट हरदोंब्रा बे मादैनोलाय एकदमबारे जावजानो लुगैनानै बिदि हरदों आरोना नोंसोरबो सेंग्राफोर बे हारसा मानसिनि भिडिअखौ मानो नायो नोंसोरो बर' सेंग्राफोर मादै नोङो बर'बाबो जोंनि बर' भाषाखौ बावलांजोब्बाय आरोना हारसाजों हाबा जानानै हामालाय मादै इफोरबायदि डाइरेक्ट बुङा गावनाबो फिसाजो दङ सानसे समाव नोंनि बिजामादैया बे रावखौ खोनाबा बोरै मोननांगौ जाखो हामा मादै गावहाबो आखलफोरखौनो बिदि देखायखायो नालाय ओंखायनो सेंग्राफोराबो नायनानै थानो हाया नोंना बोराया गेन्द्राया बिराद हेन्डसमलै मादै बोरैबाबा आंबो गदायसो थांगोन नोंनि गेन्द्रा बोरायजों ओइ सेंग्राफोर बिदि कमेन्ट हरनाङा बेनो मिथिगौना नुबाय बोरै मोसौ रायबाय बियो नोंनिया इसे ओइ सेंग्राफोर बिदि कमेन्ट हरनाङा दे रायजानो बादोबाथाय थ' लोगोफोर जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायबाय भिडिअखौ गासैबो एकदम दुखु दामोन आंनि भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयर खालामना होबानो जाबाय बिदि खालामबाथाय आंनि गोसोआबो मोजां मोनगोन ओमफ्राय नोंसोराबो मोजां भिडिअ नुबाय थागोन इन्टारेस्टिं बिनि थाखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय